सोलोंथाइ गैयाबा दानि मुगायाव सासे सुबुं महरै थांना थानो थाखाय जोबोर गोब्राब जायो। सोलोंथाइखौ जों बहा मोननो? सासे सुबुङा गोग्गो सोलोंथाइ लानांगौबा गंसे फरायसालि एबा फरायसालिमानि गोनांथि जायो। नाथाय मोनसे बुब्लि दंमोन जाय फरायसाफोरनो गोग्गो एबा गोजौ सोलोंथाइनि खाबुखौ होनो हायाखैमोन। जायनि जाउनाव बे खयला-मयला ओनसोलनि गोबां फरायसाफोरा 30 एबा 40 किल'मिटार जानथायाव हान्थिना सोलोंथाइ लानो गोनां जायोमोन। जायनि थाखाय बे ओनसोलाव फरायनाय आरो गोग्गो सोलोंथाइ लानायनि जेंनाया नुजाथिबाय थायोमोन। नाथाय आथिखालनि बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनि नोजोराव गोग्लैना गंसे मडेल डिग्री कलेज गायसननानै होयो। थांनाय 2021 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होदोंमोन। दिनै फैयै 2025 मायथाइयाव आबुङै लुफुंजायो आरो बेखौ लानानै बे ओनसोलनिनो गोबां दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो सरासनस्रा रायजो राजाफ्रा बरायो आरो गोजोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि आथिखालाव बे मडेल फरायसालिमानि एडमिसनाव अनलाइन वेब पर्टेलनि गेजेरजों सोलिगासिनो आरो बिनि क्लासआ फैगौ आगस्ट दाननिफ्राय जागायगोन होनना ओनसोलनि मेलेमजिबिफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। चिरांनि साहा ओनसोलाव थानाय खयला-मयला मडेल कलेजखौ आबुङै लुफुंखांनायनि उनाव गोजोननाय फोरमायदों एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बिना गयारि बिथांमोना। बे जिनिसा जोबोद मोजां खौरां। ओरैनो निसिमा डिग्री मडेल कलेज होननानै नाम दोनथ'दों लकेलि, किन्तु सरकारि लेभेलाव बेसेबां इस्टाब्लिश जायो जाया बेखौ बुंस'नो हाया। किन्तु लकेलनि रायजोफ्रा निसिमा डिग्री कलेजखौनो नामाकरन जानांगौ होननानै ओरैनो मोनथिनो मोन्दों। किन्तु जोबोद मोजां खौराङा बेनो, लुनाय हाबाफारिया जेनोखि कनस्ट्राक्सनेल जेनोखि एक्टिभिटिस बियो अलरेडि जोबनाय लोगो लोगो दा डिपार्टमेन्टआ एकाडेमिक सेसन 2025-26 नि थाखाय स्टुडेन्टफोरखौ एनरल खालामगासिनो दङ। पर्टेलाव माने एडमिसन लागासिनो दङ स्टुडेन्टफ्रा आरो देग्लायनिफ्रायनो बे डिग्री कलेजआ आराम्भ जासिगोन। मोजां खौरां आरो फरायसाफोरनि थाखाय माबायदि सुबिदा जागोन सार? सिगांनि समाव माबायदि खस्थ' भुगिनाङोमोन? बेखौथ' जों निसिमाबासिफ्रा बयबो मिथिगौ। निसिमानि जेनोखि स्टुडेन्टफोर माने जायफ्रा माने हायार सेकेन्डारि पास आउट जानानै थाङो, बिथांमोना लकेलाव बिदि डिग्री कलेज गैया हिसाबै सोरबा बिजनि कलेजाव, सोरबा बङाइगाव कलेज, सोरबा क'क्राझाराव जोबोद माने दिगदार जायोमोन। बेबायदि कलेजफ्राव फरायहैनांगौ जायोमोन आरो बिसेसकरि गोरिब न'खरनि जेनोखि स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननि थाखाय जोबोद जालाखार बिलाखार जायोमोन। दा जिहेथु दा डिग्री कलेजआ जोंनि निसिमायावनो मडेल डिग्री कलेजआ जिहेथु बे बोसोर फाइनान्सियेल जेनोखि एकाडेमिक सेसन 2025 आरो 26 निफ्राय आराम्भ जासिगोन बा जानो थांगासिनो दं, बा एनरलमेन्टआ स्टुडेन्टनि रेजिस्ट्रेसना जागासिनो दङ। बेयो जोबोद मोजां खौरां। जायफ्रा गोरिब न'खरनि फरायसुलि दंमोन बिथांमोना एसेल' खरस गारनानैबाबो बिथांमोना फरायनो हासिगोन बे डिग्री कलेजाव। आरो बेजों लोगोसे हस्टेल दङ। हस्टेलखौ माब्लानिफ्राय मेनेजमेन्ट कमिटिया खुलिगोन मागोन बिनि खोथाया दा फैथ'वाखै। मथा मथि हस्टेलबो दङ। मा पर्यायै बोरै लांगोन बे उननि पर्यायाव जों मोनथिलांनो हागोन आरो ओनसोलनि फरायसाफोरखौ जिहेतु बे गोदानै जिखुनु सोलोंथाइनि एकाडेमिया जागोन, मा मेसेज होनो सानो? दा सोलोंथाइनि लानो थाखाय हायार इडुकेसन लानो थाखाय जिहेथु डिग्री कलेजआ जोंना निसिमायावनो जाबाय, जिहेथु बिसेसकरि निसिमा ओनसोलनि स्टुडेन्टफ्रा जिहेथु दा बेयावनो हाबनो हासिगोन। जाय बिथांमोनहा माने डिग्री फरायनो लुबैदों, गोरिबानो जा बा धोनि न'खरनियानो जा, बिथांमोनहा गोदानै खुलिनाय जोंनि बे निसिमा डिग्री कलेजावनो रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायहरदों। मानो होननानै बुङोब्ला माने डिग्री कलेजआ लुफुंजानायनि उनाव बे कलेजाव जुदि जोंनि स्टुडेन्टफ्रा जुदि रेजिस्ट्रेसन खालामाबा एसे माने कलेजआ थांनानै थानायनि बेलायाव एसे उसुबिदा जायो। नंखायनो लकेलनि जेनोखि शिक्षा अनुस्थान मोनबाय, बे शिक्षा अनुस्थानखौ जों गोजोरै लाखिनांगौनि थाखाय बिसेसकरि लकेलनि जे स्टुडेन्टफोर दङ डिग्री फरायग्राफोर, बिथांमोनखौ आं बे कलेजावनो एनरल खालामनो थाखाय आं खावलायहरदों। बे मडेल कलेजखौ खैला-मैलायाव मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा रायजो राजा आइ आफाया जोबोद खुसि। दिनै जोंनि समावथ' जोङो बिजनि कलेजाव फैनो गोनां जानायाव मालाबा साइकेलजों फैदोंमोन, जोङो मालाबा हान्थिनानै फैदोंमोन। बेबायदि समजों जों सोरखिबोनाय। दा जोंनि फिसा फिसौफ्रा जे मोजां मोनसे परिबेसाव मोनफैबाय। जोंहा बर' रायजो राजा आइ आफाया
माने आन्दलन खालामनानै जेरै BTC आरो BSc जाबोनानै 17 बोसोर जाबायमोन नाथाय नैबे मडेल कलेजखौ लाबोनो हायाखैमोन दिनै 2020आव जे जोंहा बिटिआर रेकर्ड जाबाय बेनि उनाव जोङो बिराद गिदिर मोनसे निसिमा ओनसोलनि थाखाय माने गिदिरथार मोनसे बाख्नायजाथाव बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो साबायखर होयो जे जोंनि हाजो ओनसोलनिफ्राय जोङो बङाइगाव फैनानै फरायनांगौमोनब्ला कलेजाव फैनांगौ जायोबा गोबां दुखु खस्थ'जों फैनांगौ जायोमोन दिनै ओंखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ रोजा रोजा साबायखर बावगोन जे बिथांमोना दिनै खैला मैला बायदियाव खैला मैला होनोबा गासैबो रायजो राजाफ्रानो मिथियो माबायदि ओनसोल जोङो गोबां गोदोसोनानै थानाय ओनसोलमोन बे ओनसोलाव दिनै मडेल गभर्नमेन्ट कलेजखौ जे मोननो हाबाय बेयाव जोबोद बाख्नायथाव आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ साबायखर होदों आरो दिनै काजलगाव जोंनि ओनसोलनिफ्राय निसिमा ओनसोलनिफ्राय खुन बागमारानिफ्राय मालिबिटानिफ्राय फैनांगौब्ला जे काजलगावआव 25-30 किल'मिटार बिजनियाव फैनांगौमोन बा 40 किल'मिटार 40-50 किल'मिटार जायो खैला मैलानिफ्रायनो 35 किल'मिटार बिजनिसिम बेबायदि गोजान माने हान्थिनानै कलेजाव फैनो गोनां जायोमोन दिनै उसुङावनो खैला मैला ओनसोलाथ' गावनि जायगायावनो जाबाय मालिबिटाफोरनिफ्राय बारा गोजान जाला आमथिखाफोरनिफ्राय बारा गोजान जाला ओरैहाय हमना लादो फाथाबारि औगुरि बिथांमोनाबो खाथियावनो माने कलेजाव फरायनो डिग्री कलेजखौ फरायनो मोनसिगोन आरो जोबोद गोजोननाय मोनदों माने आंबो बे ओनसोलनि खैला मैलानि ओनसोलनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावदों थेंक इउ जोंनि निसिमा हालामाव गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानानै दिनै बे मडेल डिग्री कलेजखौ मोनफुंनो हानायाव ओनसोल नाङैनो जों बयबो गोजोननाय दङ आरो बेखौ मोननायनि सिगाङाव जोङो ओरैबायदि खस्थ'जों जोङो भुगिनांदोंमोन जे जोङो फरायनो गोसो थाब्लाबो माने थांनानै थानाय जानाय आरो लजिं भारा होनो हायिनि थाखायनो फरायनो हायामोन आरो बेबायदिनो फरायनो गोसोथारब्लाबो 35-30 किल'मिटार जानथायाव थांनानै जोङो फरायहैनो गोनां जायोमोन आरो दिनै बेबायदि जानथायनिफ्राय जोङो बारग'नो मोनबाय होननानै जोङो आसा खालामनो हायो मानोना जोङो जि सोलोंथाइखौ नोङो डिग्री खालामनो थांनायाव क'क्राझार काजलगाव बङाइगाव बिजनि बेवहाय लाहैयाबानो जोंहा जेबो राहा गैयामोन आरो बेनिफ्राय जों दिनै जिखिनि जायगायावनो जोङो सुबिदा मोनबाय बेनिफ्राय साबसिन जोङो गोजोनथावना गैया होननानै जोङो बुंनानै लानांगोन मानोना जोङो डिग्री खालामखांनायनि उनावनो आसामनि बयनिख्रुइ देरसिन APSC आनजादफोर बायदियाव जोङो होनो हानायनि मोन्थायखौ मोननो हायो दा थिग बेबायदि सोलोंथाइखौ जोङो जोंनि जायगायावनो लानानै उथ्रिनो हायोबा जोंहा बेयाव जोबोद गोजोननाय दं होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौ फोरमायो सोरनि नाजानायाव जानाय बे नोंथांमोननि मिथिनायाव बियो जानायनि सिगाङावनो दङ जोङो बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जेलानाखि गावनि हारिखौ गुबुन हारिफोरबायदि समान समान जौगाहोनांगौ समान समान सोलोंथाइ मोननांगौनि नोजोरजों बर' हारिखौ गेरेमसा महर लांनो थाखाय जोङो जेब्लायबो आसाम सरकारनिफ्राय सोलोंथायावनो जा गेलेनायावनो जा बायदि बायदि बिथिङावनो जा जों बेखौ गावबागावनि जायगायाव मोनथारनांगौ एबा मोननो हानांगोन होननानै खामानि मावबोबाय थादों आरो बे मथैनो बै समाव 2010 मायथाइनिफ्राय गोदानै माने आन्दलन खालामफिननानै साफ्रोमबो रायजो राजाखौ फोजाखांनानै जोङो लोब लोब बाहागो लाहैनानै सरकारखौ गिहोनानै जोङो मोनसे समाव 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डखौ मोनफैनो हादों आरो बे बिटिआर एकर्डनि थ्रुयै जों माने बेवहाय मोननो हादों जिखिनि जोंनो सोलोंथाइ नांगौ बैफोरो गासिबो दफाफ्राव लिरनाय दङमोन आरो बे मथैनो जोंनि निसिमा दख'रानि सिङावबो बे गंसे मडेल कलेजआ
गोग्लैदों आरो बे हिसाबै जोङो बेखौ मोनफैनायाव जोंनि खामानि मावग्रा हिसाबै जोंनि चिरां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आफादगिरि नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारी आरो डक्टर रिदियान नार्जारी बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर'जों लोगोसे गनेन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन आरो इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो गोजौसिनथाराव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनि थ्रुयैनो दिनै गोबां नाजानायनि गेजेरजों जों बे बेसेबांबा गोथौ गोग्लैसोनानै थानाय निसिमा ओनसोलाव जोङो बे मडेल डिग्री कलेजखौ मोननो हादों होननानै जोङो सानो। बिल्डिं एडमिसन लानायनि प्रसेसा दा सामार पर्टेलनि गेजेरजों अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दङ। बियो दासिमाव 148 जाबाय होननानै हिसाब होदों आरो जाबावगोन, गोबाव सम दंबावो। जायफ्रा खालामाखै खालामबाय थानो थाखाय बिथांमोनखौबो खावलायबाय आरो दा जिखिनि जोंनि बे फरायसाफोरनि सुबिदा बेबो हस्टेलनि सुबिदा दं। क्लासा सोलिनाय लोगो लोगो बियो माने हस्टेलाव थानो मोननायाबो बेबो जागायजेनगोन। गार्ल्स एन्ड बयस दंब्लाबो गार्ल्सनिखौल' लाग्रोनाय जागोन होननानै हिसाब होदों। बाखि माखासेया उनाव जालांगोन जों बेखौ मिथिनो मोन्दों। दा गिबिथार हिसाबै गार्ल्सनिया जाग्रोगोन। गोबां बिथांमोनखौ जोङो एडमिसन लानो थाखाय जोङो बेखौनो खावलायहरगोन जे जायफोरा माने फरायनो गोसो दंब्लाबो माने हायार सेकेन्डारि फोजोबनानै रां रुफानि आंखालाव थाहैनो थाखाय न' भारा होनो हायियाव गावनि फरायनायखौनो गारनानै थानांगौमोन। दिनै जोङो गावनि जायगायाव साइकेलजों फैनानैबाबो जोङो बेवहाय सोलोंथाइखौ लानो थाखाय सुबिदा मोनबाय। दा बे हिसाबै जाय फंबाय बिनानावफ्रा डिग्री खालामनो गोसो दङ बै बिथांमोनहा जोंनि बे खैला मैलानि मडेल डिग्री कलेजाव अनलाइननि गेजेरजों सामार पर्टेलाव अनलाइन एप्लाइखौ खालामनो थाखाय आं खावलायहरदों।